आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो बे बैसागु बोथोराव बयबो मोजाङैनो दं। दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय गामिनि बैसागु मोसानाय। दा बेयावनो थांगासिनो दङ। भिडिअखौ अन्नानै नायलांबाय थादो। खुगाजों खननानै मोसानायसो। एसे सिगांनिया रेकर्डिंमोन, दानिया खुगाजों खननानै मोसानाय। आरो बैसागु बोथोराव खुगाजोंनो खननानै मोसानांगौ, अब्लासो गाव गावनि गुबुन न'खरसेयाव थांगासिनो। गामिया जोंना गोलावानो एबा गिदिरानो होनजायो। गासै 35 घर दङ। जों दा थांगासिनो आरो गुबुन फारसे दानिया गुबुन न'खरसेयाव मोसाफैलायबाय जोङो। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। दासो
एसे गोबावैनो मोसानाय जाबाय बिस्रानि न'खराव थारैनो जोबोरैनो गाजा गोमजायै जों गामिनि गासैबो रायजो राजाफ्रा ज' ज'यैनो ओंखारलायनानै मोसादों। मोसायै मोसायै दिनै नैथि सान जाबाय जों गामिनि बैसागु मोसानाया। दायो नैबेवहाय जोङो गुबुन न'खरसेयाव फैनानै सेंग्रा आरो सिख्लाफोरखौबो गासैबो ज'यैनो लोगो मोनफैबाय। बेयावनो सेंग्रा आरो सिख्ला नैबे गुबुन न'खरसेयाव मोसानो होननानै ज'यैनो मोसानो होननानै थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो बेस्रानावनो मोसासिगोन आरो गासैबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि नायलांबाय थादो लोगोफोर। दायो नुसिगोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोसानायखौबो नायलांबाय थादो अब्ला। नायलांबाय थादो लोगोफोर, नायदो जों गामिनि सुबुंफोरा थारैनो ज' ज'यै रंजा बाजायै बयबो खौसे जानानै बैसागु बोथोरखौ रंजायै मोसायै बिदाय हरनो थाखाय गासैबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो ओंखारबोदों। अखा जाजोब्बाय।
थारैनो बेसे समायदों बैसागु बोथोरा ज' ज'यै रंजानाय मोसानाय नांज्लाया खमज्लाया बयबो ज' ज'यैनो मोसानो रंजानो ओंखारबोदों। लोगोफोर फैयै फैयै दिनै आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय एबा दोनथ'नोसै। आङो माने भिडिअखौ लाजोबनो हानाय नंलिया, मानो होनोब्ला जोबोद गोलाव जायो आरो जों गामिनि दिनैनि एबा नैथि बैसागु मोसानायनि नुथाया एसेनोमोन। दिनै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे लोगोफोर जोंना बैसागु मोसानाया गाबोन सानसे दंबावो, बिनिफ्राय नेक्स्ट दिनाव आरो खाना जानाय दं। लोगोफोर आङो हानायमानि भिडिअखौ लाबोनो नाजागोन, नोंथांमोना नायलांबायल' थादो। लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव फोरमायहरदो। बाय बाय।